So guys, नोंथांमोनखौ आंनि मिथिसार प्रडाक्शन चेनेलाव फिन खेबसे बरायनो थाबावबाय गाइस मोन आं दा मोनसे माने केरावके सं खननो नागिरदों आरोना लिरिक्स बरननानै आं गान खननो नागिरदों स' नोंथांमोना नायलांदो जागोन ना जाया जायाबा कमेन्टआव हरदो कमेन्टआव बुंहरदो आरो जादोंबाबो कमेन्टआव बुंहरदो स' गाइस मोन बिदिबा नोंथांमोना नायलांदो आं माबायदि खननो रोङा आरो हागोन ना हाया स' गाइस आं दा खनसै आरोना बक्सआ बारा गिदिर नङा बोथोरलाय बेयो बक्सआबो जोंना बारा गिदिर हाइ फाइ क्वालिटि नङा नै ल' क्वालिटि देखायदों बेनो गाइसबो स' गाइस नोंथांमोना जायो जाया कमेन्टआव खोन्थाहर कमेन्ट्सआव आं दा खननोसै गाइस जों दा दुगैखांबाय आरोना नै एसे फ्रेश जाबाय थाव फुनबाय ड्रेस चेन्ज खालामबाय आरोना दा जों स' गाइस मोनानो दहाय जाला मोनला खनबाय आरोना स' नोंथांमोना जादोंना जायाखै बेखौ कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना गाइस माने फार्स्ट टाइम आरोना फार्स्ट टाइम माने जास्ट माने एखमबा खनो आरोना होमबाबो माने बिदिथ' माने गोसो जानानै आं खनाखै आरोना दिनै आं एसे ट्राइ नायबाय दिनै खनबाय ससेल' आरोना भिडिअआ स' नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंहर मोजां जायोबा जुदि आं दैलि ब्लग लाबोगोन ब्लग भिडिअ लाबोगोन गान खननायनि आरो जुदि मोजां जायाखैबा आं खननाय नंला आरोना गाइसमोन स' गाइसमोन नोंथांमोननि सायाव थाबाय आरो मोजां जायाखै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो स' गाइसमोन भिडिअआ बिदिबा एसेनोसै आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा भिडिअखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ गावसिना होजोब थेंक इउ